बेसे खालामबावनो जों मुंख्रुफोरनि कन्ड'लेन्ट बड'फानि सिमा दा जानांगौमोन जोंनि मोगथां नाथाय माथो मोनहाङैनो थांहां आरो बिसोरसो देरहाहां बेखौ जिजा जों बर' गोजा नाङा जोङो रावनिबो खाजा मानोना जोंनो बिसिनि राजा बिसो मोनबाय बुथारलायबाय बिटिसि मोनबाय थगायजाबाय बिटिआर मोनबाय राजखान्थि मासिनि थाखाय सिख'लायबाय बदलि मोनहांहां खोनानो जिउआ आंनि गहांहां हनै आदै मादै मोनाबो थांहां फैहां माथो राजखान्थि बिन्दोंआवसो देबो नांगौ बदलि माबा मोनबावनांगौ जागोन मानो गरम जाखो एना एनि ज्राब गानना बाहायना लेंखर गगोन गाब्र'नो गोथौआ खर जोरै दैखर समा हारसिंनो खारो बोथोरा हारसिंनो फैयो सम थानायावनो मावनानै लाखा गासैबो हाबा हुखा 50 बोसोर बारबाय डिभाइड आसाम 50-50 नाथाय जाबाय बर'फ्रासो 50-50 दालाय बहा सान्थि जेरावबो असान्थि बेफोरबायदि राजखान्थि नुजायो गोरोन्थि थेवबाबो दे जयैनो हान्थि दावगालांगोन जों थाखो सौसिलांगोन जों हाग्रा बंग्रा खौसेथिनि मोन्थोर बियो हरनांगौ आगानसे बुलाय बुजाय दासा नोंसोर दङ जोंहा मोनसेल' सिमा सफैलायबाय इलेक्शन जाजेनलायबाय थगायनायनि कम्पिटिसन होब्लागोन मोजां बोसोन उनाव बेसो नों खालामगोन कारापसन होगोन नंखाय सासन बेनो राजनितिनि गुबै नेरसोन थांनाय समफ्राव फेरसा फेरसियावनो देरहाबाय गुबुन हारि दायो जोंनि फारि नाथाय लिडारफ्रा जाबाय सिरि माथो गावजों गाव दादागिरि बिसोरनो आजिखालिनि गुन्दागिरि नाथाय माथो बिसोरनि खिथु सोमोनामसुखो हाय थाखोनि हावसु नोंबो मोनामसु लामा गेजेरनि सु उनाव हख्लाय जाबाल' दाहासु राजखान्थियाव दालाबो रांखान्थि गुबैयै समाजखान्थि धोरोम खान्थियाव दालाबो राजखान्थि गोमागोन जिउनि सान्थि मावनांगोन खामानि नोंबाबो आंबाबो नङाबा थगायजागोन जों बयबो गुबुनखौ नायहर खौसेथि बिसोर सानहर बेखायनो मोजां लावखारनो आखाइखौ हर दंमोन जोंहा रायजो बोरै गोमाखो दंमोन जोंहा बिर सोर बुथारखो दुखुथिया जारिमिन जेरावबो थैनिल' जामिन दङ नोंहा गोहो खोनासङो बहा नोंहा गोसो सोलायनो फैसाजों दा सोलाय बेसेन गोसा भटखौ खरसा इयुननि जौगानायखौ अब्ला जाथों बिसोर जोंनि खिखौ